जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबादि थगायामोनबा आं दिनै बेफोरबादि जानाय नङामोन खोमा सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों नाथाय उपाय गैया रायजोफोर जिहेतु कर्ट मेरेज जाबाय हौवा हिनजाव जाखाबायबा जखन एक्चुअली प्रिति आरो anythingmj नि दावरावा दासिमबो जोबनानै थाङाखै आरो दावरावा बारायफिनदोंसो मानो होनोबा प्रितिया मोनसे भिडिअ होलायबाय बेफोरबायदिनो संसार जानायनि बागै गथ' गथाय खांनायनि बागै दावराव दावसि मा बुंखो प्रितिया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदै 100% जोबजासे नायथार जोबजासे नायाबा बुजिनाय नङा आङो एसे होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय था एक्चुअली सानैबो बुङो आंनि गोरोन्थि नङा आंनि दाय नङा एमजेआबो बुङो प्रितियाबो बुङो गोरोन्थिया सोरनि जामारखो अब्ला बे नांलाय खमलायाथ' नोंसोर सानैनिफ्रायनो जादों हौवा हिनजावनिफ्रायनो जादों सासेया गोरोन्थि मावाखैबा सासेयाबो गोरोन्थि मावाखै गोरोन्थिया सोर खालामखै पाब्लिकआथ' खालामाखै रावबो नोंसोर सानैयासो गोरोन्थिया दा बेले बेजे रावबो बुजियाखै बेबो बुङो आं मावाखै दाय बेबो बुङो आं मावाखै दाय मा जागोन अब्ला प्रितिया मा बुंदों नायग्रोना लालाय फार्स्टआवनो दे गासिबो नायनानै ला दा जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना ला आरो बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय मोनसे आपडेट लानानै फैलायबाय प्रिति आरो anythingmj नि जागोन दे नायग्रोनानै ला आरो मोनसे समाव बियो बुंदों जे आंखौ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियाआव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावनि मेगनाव फुननानैबाबो बामफोरखौ फुननानैबाबो आं गाफ्लानानैबाबो आङो नंखाय बेफोरबादि आं फोलानानैहायबो आङो बेफोरबादि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि गोसोखौ आङो बोनो हानाया आंनि बेयो मोनसे टेलेन्ट होननानै बियो गोग्गाना लादों आङो मिनिनानै बे समाव आं सिरि थादोंमोन नाथाय बे फावथिनाखौ दिनै बियो थारैनो खालाममारबाय बे भाइराल जानाय दि रिल्स एबा फट' बे फट'खौ नोंथांमोना गोबां रोखोम लिरनानै शेयार खालामदों नाथाय आं दाखालि लास्ट भिडिअआवबो आं बुंदोंमोन रायजोफोर जे बे फट' नुनाया बियो आगोलनि एमजेजों हाबा जायै समावहाय बोसोरसे सिगांहाय सासे सेंग्राजों आंहा हाबा थिग जादोंमोन होननानै ना बे सेंग्रायासो होननानै दिनै बे जाथाया दिनै संसार जानानै दानिसो एमजेखौहाय फोथाय खेबस' खालामनानै गुबुन सासे हौवाजों सोमोन्दो लाखिनायफोरबादि दिनैनि दिनावहाय आंनि सायाव गोबां गाज्रि लिरदों मानसिफ्रा गोबां गाज्रि बुंदों नाथाय रायजोफोर दिनै आं रोखायै नोंथांमोननो आं खोन्थाबावनोसै जे बे जे भाइराल जाबाय थानाय फट' एबा रिल्स नैबे जे रिल्सआव नुनाय सेंग्रा बै सेंग्राजों आंहा बेयो 2022 नभेम्बर मासावहाय आंहा हाबा थिग जादोंमोन आंनि न'खरनि आरो बै सेंग्रानि न'खरनि गासैबो मिलायनानै बे हाबाखौ थिग खालामदोंमोन आरो जोंना हाबानि थाखायबो गासैबो इनभाइटेशन कार्डनिफ्राय लानानै हाबानि सि जुम बायनाय आरो हाबानि थाखाय प्रि वेडिं फट'शुट दिनै गाबोन बयबो खालामो प्रि वेडिं फट'शुटबो जाखांबायमोन इभेन हाबानि डेक'रेशननि थाखाय गासैबो थाखा फैसाफोरखौहाय एडभान्स होजोबखालायबायमोन नाथाय दुखुनांथाव जे आं दिनैनि दिनाव सानो हयथ' इसोरनि इच्छायानो गैयामोन होननानै माखासे मानि न'खरनि एसे प्रब्लेम जानायावहाय फेमिलि इस्युआवहाय दिनै जोंनि बे हाबाया बायनानै थाङो नाथाय जिहेतु जोङो हौवा हिनजाव जाखानोसै आरो बावैसो कয়েকদিन थानानैनो जोंहा हाबा जानोसै जोङो गोबां हाबानि थाखाय सि जुम बायहैदोंमोन गोबां बेफोरबादि खरस सना गयना बायनाय बेफोरबादि जादोंमोन बेयावहायनो बे नोंथांमोना जे नुदों आं गानदों पिंक कालारनि जे ड्रेस नैबे ड्रेसखौबो हानिमुननि थाखाय बायनाय जादोंमोन दिनै बे ड्रेसखौहाय आङो ट्रायल खालामनानै गाननाय फैनानैहाय बे समावहायनो जोङो सानैजों आंनि मबाइलनि इन्स्टाग्रामनिफ्राय बेफोरबादि रिल्सखौ लानाय जादोंमोन नाथाय रायजोफोर जेब्ला बे हाबाया बायनानै थाङो रायजोफोर आङो गोबां मेन्टेलि डिप्रेसनफोरजों आङो भुगिनानै थादों आरो बेनि उनावहाय
आङो 10 माससो जागोनदां 9-10 माससो उनावहाय आङो एमजेजों लोगो मोनदों। नोंथांमोना जायखौ बयबोनो भिडिअनि गेजेरजों नुदोंमोन थुब्लावनि थेरापि सेन्टाराव थांनाय। दिनै बिनि उनावहाय एमजेजों आंहा फन नाम्बारखौ लालायनाय जादों आरो बुंदों जिहेतु सासे इउटुबार मानसि बर'नि मुंदांखा, बेनिखायनो जोंनि जायगायावबो वेस्ट बेंगलावबो गोबां जों बर' हारिफोर दं, मालाबा फैनो हागोन होननानै बुंलायनाय जादों। आरो बेबादिनो सानसे जोंनि न'खरावबो बियो आलासि महरै फैदों। आलासि महरै फैनानै गोबां माखासे भिडिअ लानायखौ नोंथांमोना गासैबो मिन्थिजोबखागौ। बिनि उनावहाय दिनै सानफा एफा बेफोरबादि लोगोफोरबादि रायलायनाय जादों। बिनि उनावहाय एमजेआ आंखौ सानसेखालि प्रप'ज खालामो। जे समाव आं बुंदों जे आंहा सिगांबो मोनसे बेफोरबादि गिदिर जाथाय जानानै थांबाय, आंनि हाबाया केन्सेल जानानै थांदों। आं गासैबो बिसयखौहाय आङो बेखेवजोबनानै खोन्थादों। थ' नै बेफोरबादि अबस्था, बेनि थाखायनो आङो आरो गोसो गैला, आङो आरो बेफोरबादि गोसो थोलायनानै थानो थाखाय गोसो गैया। जुदि नोंहा एसेबां आंनि सायावहाय जुदि फोथायनाय एबा आंखौ मोजां मोननाय दङब्ला नोङो हाबा लानो हागोन आंखौ होननानै बुंदों। नाथाय रायजोफोर, आङो एमजेनियाव आं मोनसेबो सिखोमायाखै। आंनि गारबोनाय दिनावहाय जाबोनाय गासैबो जाथाय, आंनि गासैबो फट'निफ्राय लानानै रिल्स जेसेबां गासैबो सोमोन्दोखौ आं खोन्थाबोदों। गारबोनाय दिनाव आंनि फरायनाय समाव, स्कुल कलेज फरायनाय समाव जे गासैबो थाबोनाय सोमोन्दो गासैखौबो आं बेखेवनानै लादों। मानोना आं सानदों जे जुदि आङो दिनैनि दिनावहाय बेफोरखौ जुदि आङो सिखोमानानै लाखोमायोबा सानसेबाबो सोरनिबा खुगानिफ्राय हयथ' खोनागोन, गोसोआव गाज्रि मोनलायनाय जागोन होननानैहाय आं गासैखौबो दिन्थिदों बेखेवनानै। आङो बे रिल्स जे नोंथांमोना दिनैनि दिनाव भाइरेल जानायखौ नुदों, बेखौबो आङो एमजेनो रोखा रोखा आङो दिन्थिजोबदों। बेयावहायसो दिनै बे एमजेआ बे रिल्सखौहाय माब्ला बियो गावनि फनाव सोनानै लाखोमादों आं मोनथिया रायजोफोर। नाथाय बे रिल्सखौहाय आं गोबाव दिन सिगांनो आङो डिलिट खालामनानै लादों। दिनैहाय बिनि उनावहायबो बेफोर गासैखौबो नुखानानैसो मोनथिखानानैसो एमजेआ आंखौहाय हाबा लादों। एमजेआबो बुंनानै लादों जे गावहाबो सेंग्रा समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो थाबोनाय रिलेसन गावनि एक्सजों बेफोरखौ बियो बुंनानै लादों। बियो बुंदों आरोबाव बोसोरनै जाबाय बे सिख्लाजों गारलायनाया, आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आंखौ थगायदों। नाथाय आं मोनथियामोन बे समाव बे थगायदों होननानै। जेब्ला जोङो कर्ट मेरेज जाखाङो, सेप्तेम्बर मासावहाय थाङो आरो अक्ट'बरनि फार्स्टआवहाय अफिसियेलि गासैबो कर्ट मेरेजखौ खालामो, होमबा बिनि उनावहायसो आं मोनथिनो मोनबाय जे एमजेआ जाय सिख्लाखौ बोसोरनै सिगांनो गारलायदों, जेबो सोमोन्दो गैया होनदोंमोन, बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासेसिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दंमोन आरो गोबां देहानि सोमोन्दो दंमोन होननानै। नाथाय दुखुनांथाव रायजोफोर, जे समाव आं मोनथियो बे समा बिराद आंनि थाखाय अलरेडि लेट जाबायमोन। मानोना आङो गभर्नमेन्टनि आयेनजोंहाय आङो खाजाबायमोन हौवा हिन्जाव हिसाबै। बिनि उनावहाय जेब्ला उदालगुरि कर्टनिफ्राय जोंनि फाइनाल हाबानि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो, बे समावहाय जोङो उदालगुरि स्टेशनावहाय एमजेनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो। जाय समावहाय बिनि एक्स गार्लफ्रेन्डआ गाबै गाबै दिनै गोबां गावसिनि दुखुनांथाव जानानै थांनाय घटनाफोरखौ बुङो। दिनै जे बियो बुंदोंमोन एमजेआ आंखौ बोसोरनै सिगांनो ब्रेकआप जादों, बेफोर गासैबो नंखायमोन। मानोना सिख्लाया गाबै गाबै बुंदों जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनानै गथ' सासे गारलाय होनानै दिनै बियो बिनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै बियो गोबां दुखुजों फोरमायदों। आरो बिनि उनाव बियो जों जे ट्रेनाव गाखोनो थाखाय जों नेदोंमोन स्टेशनाव, बियो बिनि ट्रेननि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों।
नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो। दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो। बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया। मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजेजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों। बियो बामजाहां खालामदों। आङो उफाय गैयि जादों। गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों। उफाय गैयियावहाय आङो बे सिख्लानि बिफानि नाम्बारखौ एमजेनिफ्राय लानानै आङो बिनि बिफाजों आङो रायज्लायहरनो गोनां जादों। जाबाय अननानै बेखौहाय नोंनि फिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों। दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारनो थांनो। गाबै गाबै बियो गोबां साव होलांदों। बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो। बेयो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों। आं गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा, बेफोरबायदि थगायामोनबा आं दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा। सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों। नाथाय उफाय गैया रायजोफोर, जिहेतु कर्ट मेरेज जाबाय, हौवा हिनजाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों। दे जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांदोनि होननानै आं नाजादोंमोन। नाथाय रायजोफोर, जानो हागौ एमजेआ दिनै आंखौ हिनजाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा। जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजेजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केन्सेल जादों, दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों। होमबा रायजोफोर, नोंथांमोनाबो जानो हागौ आङो मूर्ख, आंहा मोजां गियान गैया, नाथाय नोंथांमोना बहुत गियानि, नोंथांमोना बहुत साननो गोरों मानसिफोर दङ। नोंथांमोना साननो नायदो, जुदि दिनै बै समावहायनो दिनै बियो आंनि बे गाज्रि फट' रिल्सफोरखौ, बेखौ जाय फट'फोरखौहाय आङो उन संसार जानायाव जोंनि संसारावहाय जेबो समस्या दाफैथों होननानैसो आङो दिन्थिदोंमोन। दिनै बे फट' बे रिल्सफोरखौ बियो सोखोमानानै लादों। होमबा आंनि गोसोआव दिनैहाय गोबां सोंलु फैदों। जानो हागौ हयथ'बा जाय एक्सखौ बियो बेफोरबादि बाहायनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानैबो बियो दिनै बाहायनानै गारदों। जानो हागौ आंनि सायावबो बेफोरबादि। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। दा प्रितिया गाबै गाबै बुंदों। खोथाखौ खोनानानै जोङो जोबोद दुखु मोनदों। प्रितिनिखौबो एमजेनिखौबो, हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय। दा सैथोखौथ' पाब्लिकआ बुंनो हाया, बे दाय मावदों, बे गारदों, बेफोरबायदि रावबो बुंनो हाया। मानो होनबा हौवा हिन्जावनि लोगोआवसो दाय, बेफोर हौवा हिन्जाव सानैजोंसो। इसोरासो मिन्थिसिगोन आरोना, बेखौ पाब्लिकआ मिन्थिया। इसोरासो बुजिसिगोन बे गोरोन्थिया सोरनि दोङोमोन नांलाय खमलायनि माबायाव। दा पार्सनेल खोथाखौ गावसोरानो सेयार खालामना लाबाय एनिथिं एमजेदो प्रितिदो।
बे मिडियायाव दा भाइरालाथ' जाखागोन दा पाब्लिकफोरखौ गाज्रि मोननानै लाब गैया भिडिअ शेयार खालामग्राफोरखौबो जेबो बुंनोबो हानाय नङा एमजे ब्रादारमोनाबो मानो होनबा गावसोरसो बेफोरबायदि गथ'नि बागै गथ' जानाय मोजां मोनलायनाय एकदम एलु एला गावसोरनो दिहुनजोबदों आरो ना बाथ्राखौ बेखौ पाब्लिकआ दिहुननाय बाथ्रा नङा गाज्रि मोननांला एसे क्लिपखौ लानानै होनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना मोनथिखाबाय दा बेनोसै दा हिनजावबो बुंलायबाय प्रितिया नाथाय एमजेआ पाब्लिकफोरनि गोसोखौ बोनो हानाय थाखाय हासुदैखौबो माने मेगन मोदै लालायोनो आरोना मा बाथ्रा जालांखोरा नंगौना नङा जाखो सोरनिया सैथो जाखो बेनोसै दे आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर अके बाय